खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जासिहरबाय। आं खांख्राइ भाजा एवनो नागिरदों दिनै। बिनिफ्राय खांख्राइया नै थैबाय, साननैसो जाबायमोन आं फ्रिजआव दोननाया, ओमफ्राय थेवबो सेवाखै, मोजाङैनो दोङो, फ्रिजआव दोनदों नालाय। बेनिफ्राय दा बेखौ आं साफा सुनानै बिदिनो बोखावनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय। साबस्क्राइब खालामाखैबा सोरबाफोर खालामना होबानो जाबाय। सामब्राम गुफुर, हाइजें, गलमरिच, बानलु बेखिनिखौ लाबाय। बानलुखौ बुरजाबो होनो हायो आरो गलमरिचखौबो आलौनाय जानोबा बुरजाबो होनो हायो। साफा सुखांनानै आङो खांख्राइखौ साफा सुखांनानै दानिया बिदि बोखावबाय। बेखौ बिदिनो गेजेराव बोखावबावनोसै, बा बोखावाबाबो जोङो सेखाजोंबाबो हानो हायो। गासैखौबो आं बिदिनो खालामनोसै। नै आं दानिया गासैखौबो खांख्राइखौ बोखावजोबना लाबाय, मेलेमबो गोनां गोजा गासैबो। बेफोर गासैखौबो आङो देनोसै। बानलुखौ आं दायो माने एवफ्रामनायाव गथायैनो होनोसै, दा देफाला। पियास दरथाम लाबाय, बिनिफ्राय बेखौ आं दा रुखिना लानोसै। आं दरथामल' लाग्रोदो, बाराबो जानो हानाय बा खमबो जानो हानाय। दा आं रुखिना नायग्रोनि बेसे बुरजा जायो। रुखिखांबाय आङो पियासखौ, मेगना मोदै ओंखारजोब्बाय आंनिया। ओमफ्राय नैबेखिनिखौ आं दोनथ'बाय, बेखौ रुखिनो हास्लाबासै। ओमफ्राय नैबेखिनिखौ जाबाय, बेखिनिया जाबाय। सारायाव थाव होबाय, दा बेखौ मोजाङै माने दुंहोनोसै। दुंबायानो, दसे उनाव होजासिगोन। पियासखौ जोङो एवनायाव खामहोनो नाङा। देनानै लानाय पेस्टखौ आं होबाय। थावा एसे खम जादो, नांबावगोन थावखौ। बेनिखायनो आं दा दुंखानाय थाव लानानै दा होना होसिगोन। बेनिफ्राय नैबे गरम मस्ला आरो रेड चिल्ली पाउडार एसे होफाबाय। होआबाबो जायो आरो रेड चिल्ली पाउडारखौ। आरो कालार जुदि बुरजा खालामनोबा बुरजाबो होनो हायो। बेनिफ्राय नै जिरा पाउडार एसे होबावबाय। थावा एसे खम जानायनि आङो थावखौ एसे होनाय जाबावबाय। एसे गुदुंखा थाव दङमोन, दहाय आं बोख्लायना दोन्दोंमोन आरो बारा जागोन होननानै। ओमफ्राय दा बेखौनो होफिननाय जाबाय। आरो ओरैनोबाबोथ' खांख्राइया बिराद मेलेम दंखायोना, दायो ओंखारखायो। दानिया हालदै संख्रि होनोसै। आरो नोंथाङा टमेट' होनोब्ला टमेट'बो होनो हायोमोन। कालारा मोजां फैयो आरो गोथावबो मोनजायो। बिनिफ्राय आं टमेट' होलायला। आं नै मिट मस्ला एसे होनो नागिरदों, बा गोसोबा होजायो, होआबाबो जायो। बा चिकेन मस्ला थाबा होजायो, माने गोसो आरो होबाबो जायो, होआबाबो जायो। दानिया दै एसे होबाय, मस्लाया मोजां मोननायनि उनाव। दसे मोजाङै गोदौ होनोसै आङो नैबे मस्लाफोरखौ। दानि दै होनाया नै रानबायानो। नै थावा दानिया मोजाङैनो माने गबाय। दानिया आं नैबे खांख्राइखौ होनोसै। दसे खोबलाय एरना होलाय बिदिनो दसे खालामनोसै। बिदि एरलाय खोबलाय खालामनायनि उनाव माने खांख्राइनिफ्राय जेब्ला नै बिदि थाव ओंखारो, अब्ला जों दै होनो हायो। दा दै होनो हासिगोन जों बेहाय। जोंथ' बयबो खांख्राइनि बोथोराव बाथोन बा मैथाफोरजों बिदिनो एवनानै जायो। नाथाय बिदि जायोब्लाबो जों बिराद मोजां मोनजायो, नै बिदि बानायब्लाबो। आरो बेदर बायदि मोनो आरो बिनि ग्रेभिखौ। नोंथांमोना सोर सोर बिदि जायो कमेन्टआव बुंहरजागोन। आरो जुदि सोरबाफोर जायाखैब्ला बानायनानै जाजागोन। दा खांख्राइया नै रुइबायानो। बिनिफ्राय नोंथांमोना निजिनि गोसो बायदि दोननो हायो आरो बिनि ग्रेभिखौ। माने एसे गोरान रानहोनोबो हायो, बा एसे बिदि जेब जेबैबो दोननो हायो। जों बिदि जेब जेबै दोनोब्लाबो बिराद गोथाव जाखायो, लगायना जानो हायो। बिराद माने मेलखा मेलखा जादो। नै मोनबाय, आं माने एसे रानहोदो। बे रेसिपिखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला न'आव खेबसे बानायनानै जानाय नायबानो जाबाय।